गरमब्रा बोरै जानांगौ जाखोब्रा बिदिबालाय बिदि गरमाव माबोरै थांनानै थानांगौ जाखो मानसिफोरालाय बा बेबो 34 डिग्री लाय बाप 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 30 डिग्री 29 डिग्री जाबाबो जायोना मानि 34 35 सेल्सियास ल' बे सानानो खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैबाय नामाब्रा माथो खालामबावनो आरो गरमानो बेसेबांबा जाबाय दाथ' आङो गस्ला गानालासिनो आराम उन्दुना थानो लुगैबायमोन फांखा सिङाव दा जोंना न'आनो गैयाबा न'निफ्राय होखारजाबायबा बहालाय आंलाय गोसोबायदि थानो मोनबावनोसै अरा थानो मोनगोन हारा रुमखौ नायगोना मोनबायनो नारजि बुदा खोन्थाहरदों आंनो दानिसो ए मोनबायबो औ मोनबाय मोजाङानो जाबायहाय बिदिबा हापां औ दुमफाव माथो माबा माबि खोनादोंहाय जोङो मा खोनादों माथो न'निफ्राय होखारजादों नामा सोर खोन्थानाय नोंनालाय दाउसो देलायानो खोन्थादों बेनिखायनो बोरैबा मोननानै जों सान्दुं गोसाबाबो फैथारबाय नोंसोरखौ नायनो मा जामारदों होननानै इसिबां थाबनो खोन्थाबाय होनबा दाउसो देलाया माथो बुंबावनो दाउसो देलाया खोन्थाया होननानै खोन्थाथिंग्रा मानसिसोखा जेबो नङा दे न'निफ्राय होखारजादों नालाय होखारजादों आरो महाराजा मानो खबर हरासैब्रा नोंलाय आंनोलाय माखौब्रा माथो न'निफ्राय होखारजाबाय बालाय सोर खोन्थाखोब्रा नोंसोरनोलाय जोंनालाय माथो रेडिअ सासे दंखायो दाउसो देलाया खोन्थादों बे दाउसो देलायालाय मा मिथिगौब्रा जेबो नङालै गामियाव ओरैबाबो दावराव जाखाबाय आच्छा एसेबां थाबनो गोसारबाय होमबा गोसारखायोलै बिदि खोथाया आंथ' मा जाखोसो साननानै बादावनानै गरमबाबो फैबायलै बेबायदि गरमलाय बाप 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 आन्थु खिला खन्थि आफनाखं जेरावबो गोलोमदै गयो गोलोमनायखौ आंबो मिथियोब्रा गोलोम बोथोराव गोलोमाबा गोजांसै होमबा नांगौनि बारा जादोंना ओमफ्राय नोंसोरथ' जोंखौ खबर लानो फैबाय हेफाजाब होदोब्रा माबायदि हेफाजाबलै नों सेंग्राबा जोंहा न'आव लांथ'नो हागौमोन दाथ' नों हाबा जाबायना दा लानानैबो दोनै जायाना औ महाराजा दा मा खालामगोन दाथ' एफा सान्दुं गोसायाव बहा थांनो नोंसोर जोंहानावनो फैथ'दो नाय दुमफाव मालायना थाहैथ'ला जोंना जोबदांखौ रुम भारा नागिरनो होखाबाय बेयावनो थाहैथ'नोसै आयौ बाला मा एसे बुरजा मानसि फैदों जोंहानावलाय इस गावहानो लिंहरनानै आयौ बाला बिदिसो जे आं नोंसोरखौ लिंहरदोंमोन दासो देलाय नोंखौ आं मिथिखायो नों खोन्थाखागोन होननानै ओमफ्राय थोरसि लथायाल' हरदो दे जों थांनोसै दालाय बहा थांनो दे ना आंनि बयफ्रेन्ड नार्जि बुदाङा रुम एरेन्ज खालामबाय औ खालामबायनो बेनिखायनो थोरसि लथाया हरदो दे नालै बिनि थोरसि लथाखौ दावराव फेसबुकआव खोन्थाना होलायगोन बियो आयौ बाला आं होबायानो ओइ दावसो देलाय मा गासिबो खोथाखौ फेसबुकआव होयो नोंलाय होमबासो भिउस जागोन नालाय होबाय आरो होमबाबो मालायनि न'खरनि खोथाखौ बिदि खोन्थालाबायनाङाहाय दावसो देलाय नोंसोर आंखौ माबा माबिसो होनबाय जेखौ सैथो बेखौसो पस्ट होदों दा आंलाय नुबायना बिनि खोथाफोरखौ माथो बुंबावनो बे दावसो देलायनि खोथाखौलाय दावसो देलाय थोरसि लथायाल' हरदो माथो खालामबावनो आरो बे दावसो देलायनि खोथाखौलाय अयथासार गावनिखौल' सानखायो हं हंनो मालाया मा जागोन मालाया मा सानगोन बेखौ नायफिनखाया ओरैबायदि डलारनि फाग्लि जाबाय मानसिया दाथ' जोंहानि आइ आफामोना खोनाबा आंखौ खम मिनिसिगोन बे दासो मोनदों होननानै मानो होनोब्ला गोरोन्थिखौनो मावखाबाय अमा राजाजों फैना दा बिमा बिफायाबो खम खुसि जासिगोन बे आंनि दुखुखौ नुनानै नङाहाय हाफा आं बिमा बिफाया मालाबाबो खुसि जाया जोंहाना बिमाया बेलेगथार दासो मोनदोंसो होनलायबावगोन बेनिखायनो आं गामियाव थाबाय थाला थांनोसै ना अमा राजा माथो थाबाय थाला आरो बिनि सायाव एसेबां गरम आं गरमखौ सयजनो हालालै आंथ' गरमनि थाखायनो गारमाखौ गोरा मोनलायबायलै बेनिखायनो आं दावसो देलायनाव जौ सोलोंनो फैदों गारमायानो सान्दुंजोंनो रानख्रावजोब्बायलै आंना माथो नोंनाव फैसा गैया बबेनिफ्राय जौ लोंनो फैलायखोब्रा नोंलाय फैसा गैया बाखि लोंलांगोनब्रा नोंसोरबो लोंनोबा लोङाहाय मा आसिखिरि जौ लोंनोबा लोङा मा गावबो लोङो मालायखौबो जासिलाबायोहाय आच्छा नों जुदि लोंहोयोबालाय लोंनोसैलाय आंबो महाराजा जानला माला नंखाया एफा गरमा मिथिबाय गरमा आंबो मोनदोंब्रा होमबाबो लोंगोन आं एसे थान्दा मोननायनि नों लोंनो होनबानो जागोन नामा बेवहाय रुमखौनो मोजां नागिरना लानो हायाखै जों दाबो जौ लोंनो आं हले रुम भारा सारा होनाय नङा होआबा गयो नामाब्रा जों सानैबो न'निफ्राय होखारजाबाय जेब्ला सानैबो खस्थ' खालामखानांसिगोन बिदि होननानै जौ लोंगोन नामा नोङो जानला माला नङाहाय मा जानला माला नङा आं जौसो लोंनो नागिरदों दा एफा गरम जाबाय नांलायनाङा आंजों बारा खेला खालामनाङा मिथिबाय महाराजा बेवहाय न'खरनिफ्राय होखारजादों रुम मोजां मोनाखै मा मोनाखै जौ लोंनो नागिरदों मोलोङा माथो लोंनायल' जालाय नोंनि गुनाखौ सेरथोखाबां गसा गिलै आं दानाबा मोलोङालै नों महाराजा मानो मोलोङा बेखौनो गियो नामा गियाबा जायोलै दानि जुगाव मा जागासिनो नुबायना हिनजावफोरा हाबा जाखांनायनि उनाव हौवा बुथारबा जाबायलै जों बर'फोरनाव बांद्राय खोनायाखै र' बोरैबा बे आइडियाखौ बर' हिनजावफोरा मोनबाय बायोबा रैखा गैलालै बर' हौवाफोरा नोंलाय मानोथो एफा हिनजावफोरनि सिगाङाव बुंफ्रुनानै होलायखो आंबा सिरिसो दंथारोमोन आइडिया होनाङालै सोलोंगारगोन नङाबा सोरबा बाथ्रा रायलायलाबायो नोंसोरलाय नांगौलै जागासिनो दङ माबा निउस नायबानो माबा हिनजावफोरा हौवाफोरल' बुथारनाय नुबाय थायोब्ला
दाखालिनि मेघालयनि सिगांबो बिराद जाबाय दाखालि मेघालया जानाय जाथाया बेनि सिगांबो जाबाय दं नै दहायसो फुङाव मोनसे निउस मोनलायबाय मैयासो गोदान मोनलायबाय एहेमदाबादावबो जालायबाय एहेमदाबादनिफ्राय हिनजावासो बुथारजादों दा नाङालायनो एहेमदाबादाव जोंना मोननै बुस्थु जाबायना दिनै आरो मोनसेयाथ' बुथारलायनाय जाखादों र' मैयानो मोनदों निउसखौ मोनसेयाथ' प्लेन क्रेश जाबायना औलै बिराद दुखुनांथाव बिथांमोननि जिउमाया गोजोनै थाहैथोंसै औ दा बेनिखायनो नोंबो जानला मोनला एग्रांना लाबाय थानाङालै हिनजावखौ माराजा फैलाय गियान होनि मा गियानलय हिनजावफोरनि खोथाबो लाग्रा जानांसिगौलै दाना बुहुमा उल्थां बुथां जाजोब्बायलै दा जों बर' हिनजावफोरखौ बांद्राय खोनायाखै र' माने खोनाथ'वाखै फिसाइफोर बुथारनाय दानिसो बावै आं दा टाइम्स अफ इन्डिया टुडे एनटिभि WTV नायबायलै आङो खालि हिनजावफोरा हौवा बुथारनायल' केस ओंखारगासिनो साबेसे सोनाम जाखो मिथिबाय नोङो साबेसे सोनामा बेबाफा ओंखारखो गावनि फिसाइखौ बुथारखो बेनिखायनो हाबांखौ एदावनानै लानाङालै नों नंगौ नामालय बिसोर नोंजों बुलायनायाव हायाबो जानो हागौ नाथाय आन्दो खिथेर लाबा मा जानांगौलाय आच्छा बारु थाइबानि लारु रायखोमाथारो बिसोरो आंखौ जानोहाय मा रायखोमासोखोबा हिनजावफोरखौनो दुसिलायसिगोन आरो दा जोंखौनो दुसिलायसिगोन आरो सासेनि दायखौ 10 जननाव गासिनाबो होजोबनो दा गोसोआनो गोजोनखाया दा आंलाय बेखौ रागासो जोंदों दा जोंहा न'निफ्राय होखारजादों ओमफ्राय रुमबो मोजां मोनाखै बिदि जौ लोंबा सोर मोजां मोननो दे आरो लोंबा लों जौ लोंनायखौ आं जेबो होना दा रुमखौ नागिरग्रोनो आखायाव फैसाबो बारा गैया जोंनाव 3500ल'सो दं बेखायनो आं बेखौ जौ लोंजानो बादोंमोन आरो खोथाखौनो मानिबावासो ओमफ्राय दुमफाव आरो सिखिरि नोंसोरनाव फैसा दङ नामाहाय फैसा दङबा दाहार हरदोलाय आङो इउटुबनि फैसा मोनबाथाय नोंसोरनो हरफिनगोन दंनायालाय दङमोनहाय अमा बायनोसो दोनदों आङो जोंहा अमा गैयाना आंनावबो फैसायानो गैयाहाय होमबालाय दुमफाव नोंनि फैसाखौ हरथ'दो आं इउटुबा फैसा मोनबानो नोंनो हरगोन आंनाव डलार हाबनानै दंफैखायो प्लिज दुमफाव नोंसोर रुम गोदानाव थांग्रोलाय फैसाया सर्ट जाबा आंखौ बुंहरबानो जाबाय थेंक इउ दुमफाव नोंसो अनो आरो आंखौ थौदो थांनोसै मा जौ लोंला नामा लोंला लोंनांगौबा लोंगोन मोना माथो नोंहा उनाव मोजां खामानि मावनानै लोंबानो जाबाय आरो नोंसोरबो बे गरमा मानि जुमायहाय स्पेसियेलि बै सन्थलाया कलेजाव थांनाङा नामा कलेजाव थांनाङा नोंहा कलेजाव थांनाङाबा अमा राजा कलेजाव थांनांगौ फरायनांगौ साख्रि मावनांगौ मिथिबाय नोंहा जौ लोंनानै मोनजायोबा जोंहा मोनजाया जों जौ लों आं लोगो लायाखैलै अमा राजाखौ लानोबो नाङा एसेबां गरमायै थांसै खोमा दे जोङो हाफां उनाव आं फैसाखौ हरनोसै नामा जागोन दे दुमफाव हायोबा थाबैनो हरदो थ' लोगोफोर इसिबां गरमाव माबोरै भिडिअ बानायनो जाबायहाय होमबाबो एटेन्डेन्स होनो थाखाय फैथारबाय नोंथांमोननि खाथियाव ओरैबायदि गरम होमबाबो गरमनि थाखाय भिडिअ बानायबाय जेब्ला लाइक होनानै गालांलायदो ओमफ्राय अखा हानायनि सम्भाबना गाबोनफोर आं माने माबायाव नायदोंमोन आरो वेदार पडकास्टआव नायदोंमोन मा जायो नायनोसै अखा हायोबाथ' मोजांनि बाथ्रा बांद्राय अखा हाबाबो भिडिअ बानायनो खस्थ' जायो जोंहा साउन्डनि थाखायनो आरो थाखा फैसाबो गैया स्टुडिअ बानायनानै एकदमबारे गरमबाबो अखाबाबो भिडिअ बानायनो नङा होमबा नोंथांमोननि सापर्ट मोनबासो बेफोरखौ बानायनो हागोन बेनिखायनो नोंथांमोननि सापर्टआ जोबोद खम जादों अननानै लाइक आरो शेयारबो खालामनानै हो साबस्क्राइब खालामनानै हो दे भिडिअफोरखौ अके बाय लोगोफोर